जोङो मोजां मोनदों, गोसोखौ गोजोननाय मोनदों। बिथांमोना गोबाव सम खस्थ' खालामनानैहाय बिथांमोना थाबाय आरो दिनैहाय मैया सा 13 उदां जाबाय, ओमफ्राय आरो दिनै आरोबाव सा 20 आरो उदां जाबावबाय। दा साबा बाखि दंबावो सिङाव, बिथांमोननियाबो थाबैनो जागोन बिदि आरो। दा जोङो दिनैहाय जायफोर बे उदां खालामनायावहाय जायफोर जोंनि नांथाबदों बिथांमोनखौ जोङो दिनै हामबाय होनांगोन। स्पेसियेलि जोङो जोंनि सरकारनि जे चिफ प्रमद बर' सारखौ जोङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन। आरो लोगोसे जोंना फेरेंगा सार बिथाङाबो बेवहाय गोबां नांथाबदों, गोबां राङारि बिथिङावबो बिथांमोना मदद होनायजों दिनैहाय बेखिनि थासारिसिम सफैदों। सरकारजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि दैदेनगिरिफोराबो एनडिएफबिनि जे जेंना बेखौ लानानै हाबा मावनायाव जों नांथाबनानै दं। एबसुनि सोमोन्दै औ, बिथांमोनाबो गोबां बार माने सरकारजों सावरायबाय थानायाव प्रेसार होबाय थादों बे केसफोरनि सोमोन्दैनो। आरो बिथांमोननि जे बुंनाय, बिथांमोननि जे भइस, बेजोंनो बेफोरबो मोनफा मोनसे गोहोम खोख्लैदों आरो दिनैनि बे जाफुंसारनाया सफैदों होननानै जों सानो आरो। बेवहाय साबा दंबावो, बिथांमोनाबो थाबैनो उदां जागोन आरो।